दा खनजितानि सैथोथा माबाया नुसिगोन आरोखि जाय मानसिफोरा खनजिताखौ मोजां मोनदोंमोन दा मोजां मोनग्राफ्रा बेखौ खनजिताखौ सोर मा खालामनो सानदों खुदुमो ना खुलुमो ना गोबाबानो जाबाय उनाव लास्टआवहाय माला सेन्देल गान होबानो जाबाय आरोखि बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ हिसाबै फाननानै जायाब्ला आंहा सोलिया आं सिगांनिफ्रायनो बिदि फाननानै जायो दाल' नङा बेफोरबायदि बाथ्राखौ सोर बुंदों कनजिता बर' बिथाङाहाय बुंदों दिनै जियानो जा लोगोफोर थारैनो नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर ओरैबायदि लोगोफोर साननैसोनि सिगाङावहाय नोंथांमोननि सेराव आं मोनसे थग्रन बर'नि भिडिअखौहाय लाबोदोंमोन बिथाङा दिनैनि दिनावहाय बिसिजों गारजानानैब्लाबो बिथाङा दिनै बिखौहाय सोंखारिनाया ससियेल मिडियायावहाय दावराव खालामनाया दिनैसिम जोबनो थाङाखै मा कारननि थाखाय मा जाहोननि थाखाय दिनै बिथाङा गावनि आंगो बिसिखौनो सानै गथ'नि बिमा बिफा जानानै बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव मानो थाखाय बेफोरबायदि गथ' गोरलैफोरनि बायदि जाथायखौहाय खालामबाय थादों आरोना लोगोफोर जियानो जा आंनि मथेब्ला बिथां कनजिता बर'नि राइट्स दङ बिथांनि बेफोरबायदि अगियान आखुखौ नुनानै बिथाङा दिनै गारनानै खारनाया बिथांनि राइट्स जादों आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर कनजिता बर'आदि दाल'सो फाननानै जायो ना गोदोनिफ्राय फाननानै जायो ना फाना लाखोनो बिथाङा बेफोरबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों न'खर संसारखौहाय जाबोदोंमोन बिथाङा गावनो गावनि खुगाजोंहाय क्लियारलि नोंथांमोननि सेरावहाय फोरमायथिनानै होदों ससियेल मिडियानि दारै बेजोंनो लोगोसे गावनि फिसायखौहाय बिथाङा रिप्लाइ होदों आरोना लोगोफोर मा जाहोननि थाखाय दिनै बेफोरबायदि जानो गोनां बायद' जादों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन दाथ' आङो नोंनि न'निफ्राय नोंनि दोखो दोखो खालामनानै जानाय हरथ्रोब सानथ्रोब जौ लोंनानै फैनानै फिसाफोरनि मेगनावनो नायजोर नायजोर आंखौ सखिनिफ्राय जोख्लायनाय नायजोर नायजोर बुद्रुनाय खानाय मेराय मेराय बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ हिसाबै आङो दिनैहाय मुलि फानो आं गिदिङो आं सानसेबो आं न'आव रेस्ट गैया आंनि बिखानि थैखौ आं दै खालामनानै आं मुलि फानथिंबायो दाथ' नोंनि नोजोराव आं दुनियानि फानग्रा हौवाफोरजों उन्दुग्रा नोंनि नोजोराव फाननानै जानायनि अनगा जेबो गैया जिखुनु नोंनि साननायानो आंनि फारसे मोनसेबो सिगांनिफ्रायनो बिसि होननानै मोजाङानो गैखायाबा नों मा साननो आंनि थाखायलाय नों आं मोजां मावबाबो नोंनि थाखाय गासिबो गाज्रियानो जाखाजोबगोन मिथिबाय नों दिनैहाय आं नोंनिफ्राय ओंखारबोबाय आं फिसाय थासेयावबो आं बिखानि थैखौ दै खालामनानै जाखाबोदोंमोन आङो दिनैहाय आङो गथ' सासेखौ आं स्कुलाव सोदों आंनो थाखा फैसा नांगौ मास जोबबानो सोरांबानो गथ'नो जाहोनो लोंहोनो थाखा फैसा नांगौ नोंनि खर'आव मा दं दिनैहाय नोंनि न'खराव लन लानानै दं नों मालाबा हरफैदों दिनै आङो लननि थाखाय आं सैमा फाग्लि बायदि बेसेबां आङो खस्थ' खालामनानै मुलि फानथिं नोंनि गामियाव आं लनखौ सुख'हरो जेब्ला मास जोबो आंनाव फन फैयो आं हरो नोंनाव बिनि जेबो मिनिबानो गैया खालि नोंनाव बिसिखौ फाननाय बिसिखौ गाज्रि ससियेल मिडियायाव फाननाय नोंनाव बेल'सो आं नोंखौ बै समाव अननानै दोनदोंमोन मिथिबाय आं नोंनो फिसा सासे गारबोदों होननानै नोंखौ अननानै दोनदों आं जेबो खालामाखै नोंखौ आङो बै समावनो जेराव सोनो हायोमोन मिथिबाय साला सैमा दिनैसिमबो बिसिखौ फाननायनि अनगा नोंनाव जेबो गैया बैसो जाया नङा जाबाय बोराया नङा बोरायबाय फिसा सानैनि बिफा जाबाय नोङो एसे बुजिनांगौ मिथिबाय आं नोंखौ सिगांनिफ्रायनो जेरावखि थाङा नोंनि बेबायदि फाग्ला सियान बुंनाय नों जेरावबो मानसिफोरजों बुजानो नागिरोमोन आं नोंखौ बासायबोयोमोन नाथाय दा जेब्ला आं नोंखौ लोगो मोनगोन ना लामायाव लोगो मोननानै नों आंखौ फंसे खोथा बुंनांगौबा आं नोंखौ दोखो बुहोगोन मिथिबाय नों आंखौ माब्लाबाबो आंनि मुं दाला आंखौ बिसि होननानैबो दालाखा मिथिबाय आं नोंखौ खराव मानि थाखाय जेबो खालामनाय जायाखै होनोबा आंनि फिसा आंनि थैनि फिसाया नोंजों सासे दंनायनि थाखायसो आङो नोंखौ जेबो खालामनाय जायाखै अननानै दोनथ'नाय जादों मिथिबाय साला सैमा गोसोआव लाखा नोङो थारैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिलांखाबाय बिथां कनजिता बर'आ गावनि फिसायखौ लानानै मा रावै नोंथांमोननि सेरावहाय खेंफोरथि होलांखो बेजोंनो लोगोसे मा जाहोननि थाखाय दिनै बिथाङा गुबुन
जायगायावहाय थानानै न'खर संसारखौ खुंलांनो गोनां जागोन थारैनो फाननानै जामारोना जामारा गोदोनिफ्रायनो फानोमोन ना दासो फानोमोन मा बेफार खालामनानै बिथाङा दिनै संसारखौ खुंगासिनो दं आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावलासै नोंथांमोनानो बिथांनि खुगानिफ्रायनो मोन्थिलांखाबाय बिथां थग्रन बर'आदि मा जाहोननि थाखाय दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियानि दारै सोंखारिथिबाय थादों बेनि गेजेरजों मा जाहोननि थाखाय दिनै कनजिता बर'आहाय रिप्लाइ होनो गोनां बायद' जादों आरोना लोगोफोरथ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबाफोर गोनां गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि बे चेनेलखौहाय साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो थ' जियानो जा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय